दिनै जमदुवार बियाबनि सिङाव थानाय लोगोसेयै गसाइगाव समस्तिनि बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ फोथाराव बिथाङा दिनै नुजाफैगोन आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जों बेखौ जोबोर गोजोननायजों ओनसोलनि जानानै बरायदों खारन सासे चिफ मिनिस्टारा जोंनि ओनसोलाव फैनाया बे गाहाम मोनसे खौरां दा बेवहाय गुबुनफ्रा गुबुन नोजोरै नायनो हागौ दा इलेक्शना खाथिसै बिटिसिनि बिसायख'थिया बेखौ लानानै जिहेतुके बिथाङा सिएमब्लाबो मोनसे पार्टिखौ बिथाङा रिप्रेजेन्ट खालायो एबा मोनसे पार्टियाव बिथाङा दङखाय बिजेपि दोलोआव दङखाय बिजेपि दोलोनिबो बाथ्रा बुंनायनि अधिकारा बिथांनाव दङ आरो बिजेपिनि जानानै खामानि मावनांगौआबो बिथांनि दायित्व दा बेनिखायनो जोङो बिथांनि फैनायखौ जों बरायदोंसो जों बेवहाय खुनु संकित जायाखै लोगोसेयै जिहेतुके एइबार गुबुन गुबुन समफ्राव जों नुदोंमोन थांनाय 17 बोसोराव गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफ्राबो गेलेनो थाखाय बिथांमोना गियोमोन नाथाय मानगोनां प्रमद बर'आ जे समनिफ्राय बेवहाय बिटिआरनि चिफ जादों बे समनिफ्राय लानानै जों बयखौबो खावलायदों जे गणतन्त्रखौ जों फोथांनानै लाखिनांगौ गणतन्त्रखौ फोथांनानै लाखिनांगौबा बिभिन्न दल संगठन जायफ्रा गोसो बिथांमोना मोनफ्रोमबो बिसायख'थियाव पार्टिसिपेट खालामनो हानायनि बिथांमोना अधिकार दङ दा बेखौ दिनैहाय मोननो हादों आरो बे परिबेसखौ जों फैनाय लोगो लोगो एबा बिटिआर सरकारखौ इउपिपिएल दोलोआ सालायनाय लोगो लोगो गोजोन मोनसे थासारि भातृत्व आरो जौगानाय जिहेतुके फैदों बेनिखायनो बयबो दिनै पार्टिसिपेट खालामनो थाखाय बेवहाय फैदों जों बयखौबो वेलकाम खालामदों बिजेपि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव माबायदि गोहोम गोलैयो बिथांमोना माबोरै खामानि मावदों बिथांमोननि सायावसो सोनारगोन खारन सोरनि दोलोनि गोहोमा बेसेबां बेखौ जोङो बावहाय गसंनानै बेनिफ्राय सिनायनो हाया नाथायबा जों बेखौनो बुंगोन जे इउपिपिएल दोलो हिसाबै जों एबार मोनसे मोजां रिजाल्ट खालामगोन जे रिजाल्टनि दारै जोङो इउपिपिएल दोलोआनो हारसिङै जोङो सरकार दानो हानायनि केपासिटिया बाव जागोन आरो लोगोसे प्रमद बर' बिथाङानो फिन खेबसे चिफ जानो थांगासिनो दङ दिनै जमदुवार बियाबनि सिङाव थानाय लोगोसेयै गसाइगाव समस्तिनि बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ फोथाराव बिथाङा दिनै नुजाफैगोन आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जों बेखौ जोबोर गोजोननायजों ओनसोलनि जानानै बरायदों खारन सासे चिफ मिनिस्टारा जोंनि ओनसोलाव फैनाया बे गाहाम मोनसे खौरां दा बेवहाय गुबुनफ्रा गुबुन नोजोरै नायनो हागौ दा इलेक्शना खाथिसै बिटिसिनि बिसायख'थिया बेखौ लानानै जिहेतुके बिथाङा सिएमब्लाबो मोनसे पार्टिखौ बिथाङा रिप्रेजेन्ट खालायो एबा मोनसे पार्टियाव बिथाङा दङखाय बिजेपि दोलोआव दङखाय बिजेपि दोलोनिबो बाथ्रा बुंनायनि अधिकारा बिथांनाव दङ आरो बिजेपिनि जानानै खामानि मावनांगौआबो बिथांनि दायित्व दा बेनिखायनो जोङो बिथांनि फैनायखौ जों बरायदोंसो जों बेवहाय खुनु संकित जायाखै लोगोसेयै जिहेतुके एइबार गुबुन गुबुन समफ्राव जों नुदोंमोन थांनाय 17 बोसोराव गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफ्राबो गेलेनो थाखाय बिथांमोना गियोमोन नाथाय मानगोनां प्रमद बर'आ जे समनिफ्राय बेवहाय बिटिआरनि चिफ जादों बे समनिफ्राय लानानै जों बयखौबो खावलायदों जे गणतन्त्रखौ जों फोथांनानै लाखिनांगौ गणतन्त्रखौ फोथांनानै लाखिनांगौबा बिभिन्न दल संगठन जायफ्रा गोसो बिथांमोना मोनफ्रोमबो बिसायख'थियाव पार्टिसिपेट खालामनो हानायनि बिथांमोना अधिकार दङ दा बेखौ दिनैहाय मोननो हादों आरो बे परिबेसखौ जों फैनाय लोगो लोगो एबा बिटिआर सरकारखौ इउपिपिएल दोलोआ सालायनाय लोगो लोगो गोजोन मोनसे थासारि भातृत्व आरो जौगानाय जिहेतुके फैदों बेनिखायनो बयबो दिनै पार्टिसिपेट खालामनो थाखाय बेवहाय फैदों जों बयखौबो वेलकाम खालामदों बिजेपि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव माबायदि गोहोम गोलैयो बिथांमोना माबोरै खामानि मावदों बिथांमोननि सायावसो सोनारगोन खारन सोरनि दोलोनि गोहोमा बेसेबां बेखौ जोङो बावहाय गसंनानै बेनिफ्राय सिनायनो हाया नाथायबा जों बेखौनो बुंगोन जे इउपिपिएल दोलो हिसाबै जों एबार मोनसे मोजां रिजाल्ट खालामगोन जे रिजाल्टनि दारै जोङो इउपिपिएल दोलोआनो हारसिङै जोङो सरकार दानो हानायनि केपासिटिया बाव जागोन आरो लोगोसे प्रमद बर' बिथाङानो फिन खेबसे चिफ जानो थांगासिनो दङ